पदमा ओइ पदमा जाम्बिया बेयावबो गैया माथो पदमा अबाव थांलायखो बे जाम्बिया बेखौ मायबा खालायनो होदोंमोन आं बावगारनासो थाबाय खोमा अबाव गोमालायखो बे पदमा मा बेयावबो गैयालै गथ'आलाय है सहायनो हायैसो दुखु जाबायलै आंहा दा गाबोन ओजों हाबिलिया थांनो ओंखारबाय बिखिं आरो दा मोनालाय लांसिगोन दा माला एक्टिं खालायगोन माला थांगोन बियो न'आव दा मोना जाबाथाय आइया थांनो होनाय नङा खोमसि जालाय लांसिगोन दा आंहाबा गोसोआ बेसेबां गोसा जर जर एखे दिला थरकिगासिनो आंना गोसोआ थरकिगासिनो गाबोन हाबिलिया पासथायावनो थांगोन आंसो मिथिगौ माबायदि मोनदों सोर बुजिन दा आंनि बायग्लिनाय गोसो बुंनो हायो गोसोनि खोथाखौ फोरमायसो हयो आंनि गोसोनि खोथा मालायफ्रा मा बुजिनो सिं हारसिं गोसो थोनाय मानसिफोरासो बुजिगोन बे खोथाखौ मिथिबाय जाय सिरि गोसो थोखोमाना थायो नाथाय खाथियाव थानानैबो बुंनो हाया बेफोरबायदि मानसिनिख्रुइ दुखु आरो जेबो दुखुआनो गैला खोमा बे संसाराव बै आंबो बैसोरनि गेजेरावनो सासे जाय एक्ट्रेसा खाथियाव थाब्लाबो गोसोनि खोथाखौनो फोरमायनो हाया थै पदमाया खेलाफोरखौ खतम खालामना होजोब्बायलै गावनि रुमावबो गैया बियो हाबिलानि रुमावसो दं नामा र' खेबसे नायनि गाबोन थागोन र' गोसोखौ आं गोजोननाय मोनबाय दङ माब्ला थांनो मोनगोन होननानै नाथाय आनैयाबा मा होनो आनैयाथ' फैसाखौ नुब्ला ल'थाया जाखागोन र' नाथाय थानोबा होगोन ना होआ आनैया जुदि फैसाखौ नुनायनि उनावबो आंखौ लाखिया होननानै बुङो होसोना हरो मा जागोन दे आनैनि रागायाथ' गाज्रिथार बिसिबा रांखिनिखा रागा जोंबा रावखौबो सिनायखाया बेखौनो साननानै गिबाय दं र' आङो मामायाथ' जेबो मोना र' नाथाय आनैयानो आरो माबोरैबा पदमा दं नामा हाबिला पदमाखौ नागिरदोंमोनलै आङो पदमाया गैया बे डास्टबिनाव बैयाव जाबोर गारनो थांदों जाबोर गारनो थांदों नामा बेलाय माथो बेगसो माथो पेकिं जाबायानो नामा थांनो थाखाय रेडि जाबायानो नामा दोनैनो आंहाबा बेसे दुखु मादैया बुंदों नालाय पासथायावनो थांनांगौ होननानै गाबोन आरो जल्दा जल्दिसो जागोन हाखुर जागोन होननानै दिनैनो सोखाबाय आङो नोंलाय जोंफोरखौ एसेबो सुखुवा नामा मानो बेबायदि बुंखो जिरायनोसैलाय आं गाज्रि मोनगोन नामा मोना मानो गाज्रि मोननो बुंलाय जोंफोरखौ गाज्रि मोनसै नामा नोङो जोंफोरखौ सुखुवा नङा मानो बेबायदि सानदों होनबालाय मानोथो थांनो नोंनि जिउ जारिमिनखौ खोनासंनानै आं नोंखौ माबोरैबा मोनोलै जेनेबा नोंबो जोंहानाव खामानि मावनाय हिसाबाव थाबोला एसे दसे फरायनोबो हागौमोन आरो गोसोनि साननायफोराबो नोंनाबो जाफुंगौमोन इयुनाव मायबा मोनसे खालायनो हागौमोन बा फरायनायखौनो कमप्लिट खालायनो हागौमोन मानोथो थांनो नागिरदों आं मा बुंबावनो आरो मा बुंनो माने बेबायदि चान्स नों खनले मोनबाय थानाय नङा मालायनि फेमिलिया नङाबाबो जोंहानि फेमिलिया फुल सापर्टिभ मोनथिबाय आरो पदमाखौ नाय पदमा बे नानिया पदमाया बिसिनि न'आवबो बेसे हेल्प खालायबाय थायो जोंहा पार्सनेलि हेल्प खालायो नोंहाबो हेल्प जागौमोन आरो फरायनायफोरा नोंनाबो जाफुंगौमोन फरायनोथ' लुगैयो नाथाय आं गामियावबो थांथारनांगोन ना माथो दङ गामियावलाय आं माबोरै बुंनो रनि आं गथानि थाखायनो थांनो नागिरदों आं दा नोंनो बुंनोबो हाया नोंसिनि आइया बादा होनानै दोनदोंना जेबो बाथ्रा बुंनाङा होननानै नङाबाथ' आङो मोजां मोननायनि आं जे गुथालखौ सिरि मोजां मोनखोमानानै दङ बेखौ आं खिन्थागौमोनानो नोंसिनि न'खरनि बागै खिन्थागौमोन आं मा सानखौ आंखौ आसरित मोनदों नामा मा जानला बुखिबाय थायो बे मानसिया होननानै है नङा मानो बेबायदि सानो नोङो बेबायदि सानाखै आं एखे थोरसि सुग्राजोंनो फुनोसै आं बिदिनो फुयोबाबा आदानो रनिनो बे चक्लेटखौ होथारगोन आं दिनै सालानि एथ' बेखौनो होननानै आब'द आंनो बेसे बायनो थांबाय बेखौनो मादैया साला डास्टबिनाव गारनानै फैदों होथारगोन आं मा जानोखाय सायावसो हुगोन सिंनाथ' सियाना मालाय प्लास्टिक दंखायो हुसे हुख'नोसै आं चक्लेटखौ गेब्लेनायबाबो हैथारसै दासो दुगैना फैनानै सान्थि मोनबाय क'क्राझाराव गरमानो बांसिन मायोथाय थेंखोथानना बे टाउनाव न'फोरा बेनिखायनो बांसिन गरम खोमा गरम मोनसै आं बेयाव जोंफोरना गामियाव एसेबां गरम नङाथ' आब' हाबिला नै आयु दा मोनबाय चक्लेटआ आयु
लाबोनो चकलेटखौलाय? मोनदों दे आब' जादु। आया आसरितसो मोनबाय आं। दे मोजाङानो जाबाय दे। बेनोथ' आब' आसरितआनो। गोदानसो बायना लाबोयाखैथ' नोङो जाबोर गारनो थांनाया? है आब' मा बुंलाबायो नोंलाय? लाबोगोन मोनबा गोदान। बेनो बुरायानो बेसेबा सुबाय आं। माने बेसेबा नै नागिर मोनबाय। अबाव मोननाय? मोनदोंहाय आब' मोनबाय। नो माबोरै आदा रनि नोंथां हर। नों थाङाहैनो? हैगोन र'। थौ नों थांग्रोनाय। माबा आंहा खामानि दंखिसै आब'। बेसेबा खामानि दङ। नै बे मोनथामखौबो नों लांनानै हैखादो आदानो। आं हैलाया दे। थां हैथां आदानि रुमाव थां। नंगौ दे होमबालाय। आफा माबा आं सानदोंमोनलै इथाखौ एसे लाबोना दोनसै नामा? औ दिनैथ' बन्दनिबो सानखा दखानफोराबो बन्द गोजा। नोङो सानसेयावनो इटा भातासिम खेबसे खबर लाना फैया मानो? आफा बेनिफ्राय खाथिसिन इटा भाताया अबाव जागोन? बे इटाया रामपुर टाउना बेयाव दं दे गंसे इटा भाता। रामपुराव? औ गोदानैसो होदोंनो। बेनिफ्राय अन्थाइ बालाफोरखौलाय अबेनिफ्रायथो बायगोन सानखौ? बे खाथियावनो मोना होमबा? मोनगोन। नों होनबा सानसे थांनांगोन। बे लहा लहिफोरखौलाय ने बेफोरखौ दानो माबाथ'वा, बे इटाफोरखौल' लानानै फैसिगोनबा। आफा आं सानदोंमोन बे दानाव माने लहा लहिफोरखौ लाबोथ'ला, बे इटा अन्थाइ बाला बेफोरखौ लाबोनानै क्लियार खालामनानै दोनसै। औ जायो बिदिब्लाबो। थारमाने आंना आफा गाबोन सेलेरिबो जाखासिगोन, बेनिखायनो लाबोखानोसै नामा एसे खालामनानै लाबोना दोनफैबाय थानोसै। जागोन दे। बेनिफ्राय न'खौ सेफायजोबगोन नामा ना माबोरै खालायनो नागिरदों? सेफायनाय माने आगैमोन थानाया जोंफोर थानायखौ सेफायग्रोनोसै। बे मोनथाम रुमखौ सेफायनानै बेखौ बै मोनसे साइडथिं बानायनोसै। गलिखौबो सेफायनोसै, बिनिफ्राय गलारा बेखौबो सेफायनानै ओरै सिदा खालायखानानै जोंफोरनि थानाय रुम मोनथामा बेजों जरायना होखानोसै। बेनिफ्राय जोंफोर थानायखौलाय सेफायला? सेफायना माने बेखिनियावनो ग्रोब मिलायनानै 6टा रुम बानायखानोसै। बेनिफ्राय नोंसिनि खिनिखौबो माबा माबि दोनग्रा बानायनोसै नामा? औ आंबो बेबायदिनो सानदों। जोंफोर थाग्रा न'खौ माबा माबि दोनग्रा, माइ दोनग्रा आरो बे बन सन दोनग्रा बेफोरखौनो खालायनोसै। स्टर रुमबो नांगौना, माल माथा बुरजा मानि जाना दंसै। औ आफा जागोन दे बेबायदिनो खालायनोसै। बेनिफ्राय मिस्ट्रिफोरखौ मालानिफ्राय लिंगोन सानदों? मिस्ट्रिफोरखौ बे दानाव लिंथ'ला, लहा लहि बायनायनि उनावसो लिंसिगोन। आंनाबोथ' फैसाया दखान फाहामनायावनो माल लाबनायावनो 4 लाखसो थांबायानो। न' लुनायावथ' गोरलै नङालै, फैसाबो थांगोन बुहुद। आं 1 लाखसो होबाय, देनाय होगोन। बिनि उनाव 6टा मानि रुम, गोबां थांगोन माथो। लासै लासै बानायलांसै। हाखौबो सुख'जोबनो गोनां जायामोनबा एसे माबाबावनो हागौमोन। जिरायनो थिनथ'लांबाय नामा मानसियालाय? हा? हाबिला नों? औ मा खालायदोंमोन? थिनथ'बाय थादोंमोन नामा मानसियालाय? ओरैनोसै। आंनि रुमखौ माबोरै नुदों दिनै मोजां सिजिलाव दोनदोंना बुस्थुफोरखौ? औ बेसेबा मोजाङै दोनखादों। आं फार्स्ट नोंनि रुमाव हाबखालि नुखालि मा एसे गाज्रिमोन नोंनि रुमा, जानला मोनला गोलैलाबायना दंमोन गस्ला लंपेन्ट। औलै नों बुंनायनिफ्राय मोजाङै दोनग्रा जाबाय आं। नंगौ नामा? औलै नंगौ। नोंजों थाफाबाय थाब्ला गाज्रि मानसियाबो मोजां जालांगोनलै हाबिला। नंगौ नामा? नोंबो जाथि बुंसै माबा फाग्लानो। नंगौब्रा, नंगौखायसो बुंदों आङो। दे नंगौ दे नंगौ। नै हेपि बार्थडे रनि। हो? मानो बेबायदि मिनिखो? हर बेखौ नेगासिनोमोन आं। नेगासिनोमोन? माने? माने ओइ आंना बार्थडेया बोसोरफ्रोमबो गिदिरै खुंनाय जायोना, माने मा होनो बेखौ, माने बे गिफ्ट मोनसैना, जेनेबा लोगोफोर माबाफोर गोबां मानसि लिङोना, हाबा बायदि मानसि बुरजा जायोना। बेनिफ्राय एबार आरो रावबो फैयासैना, लिंनायबो जायासै। बे एक्सिडेन्टनि थाखायनो रावनिफ्रायबो गिफ्टबो मोनासै। बेखौनो गोसोआ एसे दुखु मोनबाय दंमोन रावबो गैया होननानै। नों चकलेटखौ लाबोबाय, थेंक इउ। जोंफोरबो नोंसोर मालाय बोसोरफ्रोमबो बार्थडे खुङो, जोंफोर आरो बार्थडेखौनो खुंफेराखै।
जाफेराबो रावनिबो बेयाव फैनासो मिन्थिबाय बार्थडेखौ दि एसेबां गिदिरैबो माने खुङो आरोना जोंफोरथ' गैयाबो रावबो न'नि मानसिबो गैया मिन्थियाबो मोजाङै खोनायो देनाय बेबायदि थांफेराखैबो खालायबोफेराखै स' सेड नों नोंनि गावनि बार्थडे सेलिब्रेट खालायफेराखैने रावबो गैयानोबा सोर खालायनो होनलाय थै जाम्बि माने सरि दे आं पद्माखौ जाम्बि होनबाय थायोना नोंखौबो जाम्बि होनफ्लांबाय सरि दे गाज्रि मोनदों नामा जेबो नङा मा जानोथाय आयै नै आं थांसै अबाव थांदे आदा थांनि र' इटाभाटायाव आयालाय आया अमा आदार हैदों खोमा आदा इटाभाटायाव मानो थांलै इटा नायनो र' एसे इटाभाटायाव थांनानै दिनै बन्द'खाबोना बन्द'नि सानावनो नायना फैफिनसै नङाबा समखौनो मोननाय नङा खोमसियानो जासिगोन माथो जाया र' नारखोजों थांगोन बाइकआवसो बारा गोबाव लायाना बाइकआव थाबनो सहैगोन थाङ आरो होमबालाय माबोरै थांदो आइनि सिगाङाव आंखौ थांबाय होनना खिन्था दे जागोन दे आदाया बाजै गोदान लाबसिगोनखाय न'खौ खासिगोन खोमा थाबनो मालाय न' लुनो हाखा दावरा जासिबाय आदाया बाजै मोनसिगोनहाय जोंहा माने माबा जेबो नङा नों बार्थडे सेलिब्रेट खालायफेराखै ना नोंनिखौ जेबो नङा दे फैगोन बोसोराव बेसेबा गिदिर खालायगोन नोंनि बार्थडेखौ जागोन नंगौ नंमारगौ नोंनि बार्थडेखौ बेसेबां धुमधाम बयखौबो लिंजोबगोन ना बेदर केक पनिर मिथाइ चाउमिन माबा बे कसुरि चचुरि गोदै आइसक्रिम मा नांगौ हाबा बायदि बयनोबो जाहोजोबगोन बार्थडेआव फैनायफोरखौ बेसेबा गिदिर खुंखागोन आं जागोन ने नों जायखिजाया थालां बेसेबा गिदिर सेलिब्रेट खालायगोन जोंहा माखौ मिनिखौ सिरियासथ' आङो सिरियास बुंमारदों इसिबां फैसा थांनोखाय एसेल'सो थांगोन माखाय जों पद्मानि बार्थडेखौनो सेलिब्रेट खालायबावो पद्मानि बार्थडे मोजाङानो दे आं पद्माखौ बिनानाव बायदि अनो बिनानाव गैयाना जोंहा आं सासे बिनानाव नांगौमोन होननानै बुंबाय थायोमोन आं आइनि सिगाङाव नाथाय मा बुंनो आरो जोंना आफायानो गैयाना आं रायोबो पद्माखौ बेसेबा होखारगोन होननानैबो बुंबाय थायो नाथाय आं ओरैनोसो बुंबाय थायो बेखौ आं गोसोजों अनो बिखौ बिनानाव बायदि बिसाबो न'आव माबा परिस्थितिफोरा मोजां नङाना आंनो हेल्प खालायो आरो बिखौ बेयावनो थानो होदों बेनिखायनो बेनिफ्रायनो जोंफोर देनां हाबा हरगोन होननानै बिनानाव बायदि अनो आं बेनिखायनो हाबिला आं नोंखौबो बुंदोंमोन जोंहानावनो था फरायनाय जानाय लोंनाय नों गोसोबायदि थानो हागोन होननानै बिनानाव बायदि लाखिगौमोन आंखौबो बिनानाव हैद नङा आंखौ बिनानाव साना नामा है बेफोरखौ बादहो चक्लेटखौ जानोसै आंहा जा नोंबो जानोबा आं जाया नों जा आरो चक्लेटआ पद्मायाबो होदों नोंनो आंल' होआखै